एवार्डखौथ' बिसोरनो होनो हायोमोन ना, बे जुदि केटेगरिखौ बानायदों जेब्ला जेबो नङा बानायदों। लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय गोसो गोथारै। आं मोनसे आपडेट लाना फैलायबाय लोगोफोर। बे आपडेटआनो जाहैबाय, नोंथांमोना नायलां आरोना लोगोफोर। मानगोनां जोंहा रुबिन नार्जारि एक्टरा फैला जे बरगयारि सारनि सायाव फंनैसो खेंफोरथि होदों। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, जोबजासिम नायबासो बुजिगोन आरोना। आरो जायफोर चेनेलाव गोदान, चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर, अन्नानै शेयार खालाम, कमेन्टफोर हरदो आरोना। स' लोगोफोर, नायलांदो आरोना। मानगोनां जोंना रुबिन नार्जारि एक्टरा फैला जे बरगयारि सारनि सायाव मा खेंफोरथि होदों, नोंथांमोना नायलां आरोना जोबजासिम। चलो, बिदिब्ला नायलांसै आरोना लोगोफोर। मानगोनां जोंहा फैलाजे बरगयारि बिथांनि आं माने खेंफोरथिखौ होनो हादों नागिरदों आरोखि। मैया जे आंखौ ससियेल मिडियाआव बिथाङा बुंदों, न' डाउट, आं जेबो सानाखै। बाथ्राया जाहैबाय, गराय फाख्रि मुभिखौ लानानै बे खेंफोरथि होदों। दा गराय फाख्रि मुभिया आर्ट फिल्म ना कमार्सियेल, बिथाङा रजनि बायद' मेडामनावनो थांनानै गावनो सोंहैदो बा फन खालायनानै सोंदो आरोखि, आर्ट मुभि ना बा कमार्सियेल मुभि। आरो नङाबा सेन्सर अफिसाव थांनानै नायबानो जाबाय, जोंनि गुवाहाटियावनो ज्योति चित्रबनाव दा नैबेयावनो नुगोन आरोखि। दा आं बेखौसो बुंनो नागिरदों, बेयाव लिरनाय थाखायो, सेन्सरनि जिथु केटेगरियाव लिरनाय थाखायो। दा बिथाङा बेसेबांसिम दिनैसिम सेन्सर बर्डनिफ्राय सार्टिफिकेट लादों लायाखै, आं बेखौ बुंनो थाङा। दा आं नुवाखैबो बिथांनाव दिनैसिम बे मोनसेबो सेन्सर फिल्मखौनो नुफेराखै आं बेनाव बिथांनाव। आं दिनैसिम सय सातथासो आं सेन्सर फिल्म बानायबाय। ओंखायनो नोंदों आं सार्टिफिकेटखौ नोंथांमोननो देखायनो हागोन। नैबे अनसुला आफानि 2015आवनो बानायनाय अनसुला आफा हो, बे कमार्सियेल मुभि हो। आरो लोगोसे नोंथां, आं खोन्थाबावनो नागिरदों, सिमांनि हौवा गोदान हो, सिमांनि हौवा गोदान, बिथांमोना बेखौबो नुगोन, बेखौ नायबानो नुगोन आरोखि, कमार्सियेल ना आर्ट फिल्म बेबो। आरो लोगोसे नैबे दं सनानि न'खर, आंनि 2018नि सिनेमा, बेयावबो मिथिगोन। आरो हिर'नि दं, हिर'नि सार्टिफिकेटआ माने बेलेगाव थाबाय, आं माबा नायनो माबा दङ, नांगौबा आं नोंथांमोननो होनो हागोन। आरो फिल्मखौ नायबानो नोंथांमोन मोनथिगोन आरोखि। थांखि गैयि समाज, बेखौबो आं सेन्सर खालायदों। आरो लोगोसे थैसाम पार्ट 2नि जिथु टिजार, बेयावबो दङ, 35 सेकेन्ड, बेखौबो आंनो सेन्सर खालायदों। आरो लोगोसे नैबे दं थैसाम पार्ट 2निनो ट्रेलार, जिथुनाखि डिउरेसना जाहैबाय 249 मिनिट्सनि हो, बेखौबो आं सेन्सर खालायदों। जाय माने सेन्सर खालायाबा नों हलावहाय ट्रेलारखौबो देखायनो मोना आरोखि। आरो नैबे थैसाम पार्ट 2नि जिथुनाखि सेन्सर सार्टिफिकेट, बिथांमोना नायबानो नुगोन आरो फिल्मावबो नुखागोन। दा बेयावनो गासैबो केटेगरि लिरनाय थाखायो, अबे आर्ट मुभि, अबे कमार्सियेल, अबे एडाल्ट, बेयाव लिरनाय थायो आरोखि। दा आङो फैला बिथांखौ आं बेखौसो बुंनो लुगैदों, दिनैसिम बेसेबां आर्ट मुभिनि सोमोन्दै बेसेबां नलेज दं आरो कमार्सियेल फिल्मनि सायाव बेसेबां नलेज दं, आं बेखौ बुंलायनो गोनांथि गैया। गावनो फिल्म मेकार हिसाबै गुगोलाव थांनानै सार्च खालाय आरो फिल्मनि माखासे लेखाखौबो बिथाङा नायनो हागोन आरोखि। आं बेखौसो बुंनो लुगैदों आरोखि। दा बेखौ लानानै बिथाङा दान्थे बिदान्थे जादों आंजों, नायथों। आरो मैया सपन बिथाङा शाहरुख खाननि मोनसे मटिभ, माने मोनसे स्पेसखौ होदों आरो आर्ट फिल्मा माबायदि जायो, कमार्सियेला माबायदि जायो। बिथाङा बिनि जिथु पेजआव बा माने ग्रुपावबो शेयार खालायदों बिथाङा, आंबो शेयार खालायना होदों। बेखौ नायबाबो मोनथिगोन कमार्सियेल फिल्मा माब्रै, आर्ट फिल्मा माब्रै आरोखि। बे मोनसे थांबाय। आरो मोनसेया जाहैबाय जयन्त नार्जारिनि खोथाखौ लानानै बुंदों। दा जयन्त नार्जारिखौबो बिथाङानो गावनो डिसिसन खालायनानै जुरि मेम्बाराव सोबाय, न डाउट सोदों, जेबो नङा। खिन्थु जुरि मेम्बारनि हिसाबै एज ए बैसो हिसाबै 50 बा 60+ जानांगौमोन हो। आरो बिथाङा दा प्रेजेन्टआवनो एक्टिभ आर्टिस्ट रुल एक्टिं खालायबाय थायो। आरो बिथाङा दिनैसिम मोनबैसे सिनेमा माने डाइरेक्सन, स्ट'रि, स्क्रिप्ट लिरदों, आं बेखौ नुफेराखै। खमसे खम मोनबा सयथासो डाइरेक्सन, स्ट'रि नलेज थानाय जानांगोन आरोखि। दा जों जिथु नुबाय, जों जिथु फिल्मनि जिथु लेखाफोर थायो नालाय, बेखौ जों फरायना मोनदों, गुगोलाव सार्च खालायबा मोनगोन आरोखि। आजिखालिथ' गुगोलाव थाजोबो। दा गावनो हारसिं डिसिसन लाबाय, बेखौबो सोबाय हो, बेथ' जानाङामोन। आरो बाथ्राया जाहैबाय, आंनि दा थैसाम 2 मुभिनि जिथु बेस्ट डाइरेक्सननि। जिथु आङो नमिनेट मोननांगौमोन। बेखौ मोननाय मोनैनि खार'ना जाहैबाय, आङो जिथुनाखि एवार्डनि साननैसो बा साननै सिगाङावनो आं मिथिबाय जे जुरि मेम्बारनिफ्रायनो खोथाया बे लिक आउट जानाय। जोंबो मानसि दं, जोंनिबो माने जोंखौबो मोजां मोनग्रा मानसि दं। बिथांमोनानो बुंबाय जे रबि नार्जारिनि कपि सिनेमाखौ जों नाया, एवार्ड होआ होननाय। बेखौबो गावसोरनो बुंना लाबाय। न डाउट, नायाबा जेबो नङा। हा, आंनि 3000 जिथुनाखि एवार्डनि नामाव फिस लायोमोन, बेखौबो लानाङामोन, हरफिननो हायोमोन। नाया होननानै हरफिनाङो, आं जेबो गाज्रि सानामोन। दिनै मानो नोंसिनिफ्राय खोथाया लिक आउट जाबाय थाखो? नैबेनि थाखायसो आं बिबुंथिखौ होनो गोनां जादों। आरो मेन बाथ्राया मोनसे खोथाया जाहैबाय, फैला एमसिएलए जिथुनाखि जयन्त नार्जारिया गावनो एक्टिं खालायदों। बे सिनेमाखौ बियो पार्टिसिपेट खालायनो होआखै होनदोंमोन। हा, माने हराखै जाहैदों। दा हराखैब्ला नैबेखौ नायदो, नैबे मेगाजिन, बे मेगाजिना थांनाय नैबे द'थि सेरेमनि एवार्डनि थाखाय बानायनाय आरो। दा बेयावनो रोखा दं। नै रायजोफोर, नाय, फैला एमसिएलए सावथुनखौ नायदो नोंथांमोना, बेयावनो नुबाय आरोखि। दा फैला एमसिएलए सावथुना बेयावनो रोखा रोखा द'थि फिल्म एवार्डआव पार्टिसिपेट खालायनाय दंखाथारो। होमबा मा हिसाबै बेयो आंनि सिनेमाखौ आं पार्टिसिपेट खालायाखै होननो हागोन? जेबो साना, माने खोथाया बेहा बुंबानो जायो नालाय। टेलेन्टेड मानसिनि आरो मटिभेसन होग्रा जायनाखि स्कुल कलेजाव बिथांखौ मटिभेसन खालायनो, स्पिच होनो आरो बिबुंथि होनो माने लेंहरो नालाय आलासि हिसाबै। बे हिसाबै बे माने बे थगायनाय मानायखौ जेबो साना, माने बा माने जेबो साना आरो। सोरखौबा मोसा, लख्रा, सैमा बा सोरबा बोरमा, बे बुंनाया बेहा जेबो साना। माने बिनि बुंनांगौ मटिभेसनसो। माने गथ'फोरखौबो बिदि स्पेस होबोयै जादों। आं खोनायाखै, खिन्थु आं बे साननाय आरो आंनि दा साननायाव आं बिदि नुहुरदों आरो। माने गथ'फोरखौ बिदि मटिभेसन होफैयो नामा बेयो बा स्पेस होफैयो नामा, नैबे आरोखि। दा आरो मोनसे भुल खालायबाय। जयन्त नार्जारिनि खोथाखौ आं बुंबावनो, जयन्त नार्जारिनि थानायनि थाखाय दिनै सानसोरां खाख्लारिया बेस्ट डाइरेक्टर जुरि एवार्ड मोनदों हो, खांख्रायावनो। बे खांख्राइखौ आं नायाखै, आं एसे नायदों, खिन्थु आं डाइरेक्ट होनखायो, आं इन्ट्रेस्ट मोनाखै दै। माने इनसाल्ट खालायनाय नङा, रायजोफोरनाव नायबाबो सोंबाबो मोनसिगोन। बे खांख्राइनि डाइरेक्सना बेसेबां स्पेसियेल जादों जायाखै, बे रायजोफ्रानो नुदों। बेखौ बोरै सानसोरां खाख्लारिखौ बेस्ट जुरि माने बेस्ट जुरि, बेस्ट डाइरेक्टर जुरि एवार्ड बोरै होनो मोनखो, बेखौ आसरित मोनदां। बेखौथ' बे केटेगरि एवार्ड होनाय केटेगरि जिथु बेस्ट डाइरेक्टर जुरि एवार्डखौथ' खुनु सेन्ट्रेल मेम्बार प्लास डिस्ट्रिक्ट मेम्बारखौथ' पास खालायाखैमोन। फट खरि गोसो बायदि बोरै जानो हाखो? बेथ' जयन्तनि आखाइ दं होननानै निस्सय जों बयबो मिथिखायो। दिनैसिम सानसोरां खाख्लारिया मोनबेसे सिनेमा बानायदों, मोनबेसे बर' सावथुनाव डाइरेक्सन होनाय, बेसेबां कन्ट्रिबिउसन होनाय दं? दिनै नाय, मन्जिल सारमोना आजि 30-40थासो सिनेमा बानायदों। जों उन्दै उन्दैनिफ्रायनो मोगथांखोर हाजोनि खोनायसै सल', माने गोबां सिनेमा दं आरोखि। बिराद हिट हिट सिनेमा बानायदों। दिनै नाय, सिराज बाग्लारि सारमोनखौ नाय, बिथांमोना बिराद मोजां मोजां मुभि बानायबोदों। बिसोरो बिथांमोननोबोथ' बे एवार्डखौ निस्सय होनो हायोमोन। नार्जारि, रजेन नार्जारि सार बिथांमोनाबोथ' गोबां सावथुन बानायबोबाय। आरो सार प्रबिन गयारि सार बिथांमोन दं, बिथांमोनाबोथ' गोबां फिल्म डाइरेक्सन होबाय। फिल्मनि नामाव, बर' फिल्मनि नामाव गोबां माने बिस्राबो कन्ट्रिबिउसन दं आरोखि। दा दिनै एवार्डखौथ' बिसोरनो होनो हायोमोन ना? बे जुदि केटेगरिखौ बानायदों जेब्ला, जेबो नङा, बानायदों, होनो हायोमोन ना? दिनै मानो होनाखै? फुराना मानसिफोरखौ मानो नासयबाय थादों? माने जेनेबा दा जयन्त नार्जारिया गावजों दा क्लस नालाय, सानसोरां खाख्लारिया बेनो बेस्ट डाइरेक्टर जुरि एवार्डखौ बोरै होनो मोनखो, नैबे मोनसे आरो। बिस्रा माने 50-50 माने शेयारबो जानो हागौथ', थाखा फैसानि खोथा, नैबे आरोखि। दा आरो मोनसे खोथाबाव, आं क'क्राझारनिफ्रायनो, गावसिनि एरियानि गावनि न'खरनिफ्रायनो खोनानो मोनदों। हा, क'क्राझारनिफ्रायनो आं खोनानो मोननाया मोनसे सिनेमा आरो राफोदथाय सिनेमा होनो, राफोदथाय सिनेमा, जाय सिनेमायावहाय जुरि मेम्बार हिसाबै सेलेक्ट खालायदों जाहैबाय सर्ट मुभि बेयावहाय आरोखि। बेखौ जाज हिसाबै जयन्त नार्जारिखौ लादों जाहैबाय। दा जयन्त नार्जारिया राफोदथाय सिनेमायावनो गावनि भइस अभार रेकर्ड, माने भइस अभार दं जाहैबाय हो बेकग्राउन्ड भइसआव। होमबा बेथ' गावनि सिनेमाखौ सेलेक्ट खालायखागोन ना निस्सय। बिनि थाखायनो गाज्रि मोनलायनानै दिनै क'क्राझारनि माखासे फुराना आर्टिस्टफ्राबो। फैयाखै जाहैबाय आरो। बे खोथाखौ आंबो माने बयबो शेयार खालायदों, गावसोरनि माने क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्रायनो जोंखौबो मोजां मोननाय मानसिफ्रा बिदिनो शेयार खालायहरदों आरो। होमबा दिनै बे मानसिया कन्ट्रिबिउसन माने बेयावहाय कन्ट्राभारसि जागासिनो। होमबा बेबायदि मानसिखौ बोरैहाय जुरि मेम्बाराव होनांगौ होनो, माने नैबेबायदि खोथा फैदों आरो। दिनैसिम जुदि जुरि मेम्बारा बेबायदि स्टाइलाव थांबाय थायोब्ला फैगौ प्रडिउसारफ्रा रावबो फिल्म एवार्डनि नामाव गावनि फिल्मखौ दैथायहरनाय नङा। मानो होनब्ला दिनै जों प्रडिउसार हा नङाब्ला फिल्मखौ बानायाबा बिसोर जोंनि बोरै एवार्ड होनो हाखो, बिसाया बोरै एवार्ड होनो हागोन? नैबे आरो खोथाया। दा ओंखायनो साननो लागिया जाना दं आरो खोथाया। आरो मोनसे बाथ्राया बेनो, मोनसे फेसबुक पेजाव नुदां, एम अख्रां बर'नाव बिथाङा फैलानि सोमोन्दै लिरदों आरोखि। बेयाव बिथाङा लिरनाय दं 2020-21 हा बे इयारनि आरो। बिथाङा बेयाव 9 लाख फैसा बख'नानै जादों जाहैबाय, फिल्मनि नामै ना मानि नामै मिथिया, बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय आरो फिल्मनि नामाव जानो हागौ। ओमफ्राय 2023-24नि बिथाङा बेयावहाय 29 लाक्स बिथाङा फिल्मनि नामाव बेखौबो बख'ना जादों। अब्ला गोबां फिल्म बानायग्रा मेकारफोर दं, बेल' नामा फिल्म माने फिल्मनि फैसा जानो बा फिल्मनि नामाव फैसा बख'नानै जानो? दा बेखौनो सिन्था खालायना नाय आरो माने। आरो बेबो दिनै सपन कुमार बिथाङाबो लिरदों गावनि फेसबुकआव पेजाव हा, बे लिरदों बोसोरथाम कन्ट्राभार्सि जाखो बोरै? माने दिनै बर्मानिफ्रायनो जाबोदों, बर्मायाव एवार्ड खुंबाय। बे बर्मायाव एवार्ड खुंनायावबो मा जाबाय? बेस्ट डाइरेक्टर, जिथुनाखि बेस्ट डाइरेक्टरखौबो आब' रजनि मेदामासोमोन आरोखि। दा बे खोथाखौबो गावबो मिथिखाबाय आरोखि, माने रजनि मेदामाबो मिथिखाबाय। दा बे हिसाबै बे एवार्डखौ गाव फैनो हायैनि थाखाय मेदाम अनजालि दैमारिखौ माने फाथायहरबाय आरोखि, एवार्ड फांसननि नामाव बेस्ट डाइरेक्टरनि माने जिथु एवार्डखौ नों रिसिभ खालायदो होनलायनानै। जेथिया एनाउन्स होयो अब्ला पंकज लाहारिनि नाम ओंखारबाय। बेयावथ' आसरित जाबाय। बिनि थाखाय फेसबुकआव बेसेबांबा गोलाव मेदाम रजनियाबो लिरबाय आरो, माने बेयाव बोरै जानो मोनखो, बे पलिटिक्स हाबनो मोनखो होननानै। दा बेखौ होननानै बे खोथाखौ मिथिनानै जोंहा पंकज लाहारि बिथाङाबो आं बायनाय एवार्डखौ मानो लानो होननानै फेसबुक पेजाव बिराद माने गोलाव लिरबाय आरोखि। दा दिनै बिदियाव कन्ट्राभार्सि जाबाय थादों आरोखि, जाय बे खोथाया गावसिनि जुरि मेम्बारनिफ्रायनो ओंखारदोंमोन आरोखि। जुरि मेम्बारनिफ्राय ओंखारनायाव दा खोथाया बोरै सार मन्जिल सारनिफ्राय लिक जादों होननानै बेयाव सपन बिथाङाथ' आं मिथिनायाव बिदि बुंदों आरोखि। दा बे हिसाबै बेखौ जुरि मेम्बारनिफ्राय उइदाउट एप्लिकेसन बा सावरायालासिनो बेखौ बोख्लायलायबाय माने। आरो जोंनिथिं सानजाहा मोनसे जुरि बर्डनि माने बिदिनो मेम्बार पार्टि दंमोन, बिनान्द मोसाहारि, जेनाखि जोंनि मानगोनां सिंगार फुंजा बिफा होनो, बिथांखौबो जुरि बर्डनिफ्राय बे बारावनो बोख्लायबाय। माने खुनु डिस्ट्रिक्टनि माने सोङा लासेनो, सेन्ट्रेलावबो पास जायालासिनो बिथां सानैखौ बोख्लायबाय आरो। आसरित मोनबाय मनजिल साराबो, आसरित मोनबाय, आंखौ मानो बोख्लायखो? नैबे खेथ्र आरो बेयावबो बिसोर कन्ट्रभारसि जाबाय। आरो थांनाय एवार्डआव दालिगावआव जादों, दालिगावनिफ्राय बरमासिम 150सो किल'मिटार जागोन होनदों। ओमफ्राय क'क्राझारनिफ्राय हेड अफिसा, जेरै बिसानि हेड अफिस बानायदों, क'क्राझारनिफ्राय दालिगावसिम 50सो किल'मिटार जागोन आरो। अब्ला बै समाव आफादगिरिया, जिथुनाखि दा बिसानि माने रानिं जिथु आफादगिरि मानगोनां फुंखा महिलारि सारा, बिथाङानो जायगा होखाबायमोन जाहैदों दालिगावनो नायनो, नायालासिनो बरमायावहाय जोंहा सेक्रेटारि गुरु पबित्रनि स्टुडिअ नायफैबाय। बेयावबो बिदिनो जाबाय आरोखि। दा आरो देग्लायबो नै दा गावसिनिनो जिथु बरमायाव जानो गोनां, जिथु गुवाहाटियाव जानो गोनांमोन, बे बुस्थुआ गुवाहाटिनिफ्राय बेसेबांबा डिस्टेन्सआव। होमबा गुवाहाटियाव जानो गोनाङाव गुवाहाटियावथ' नायनो हायोमोन, बा क'क्राझार माने दिनै बरमायावल' मानो नायबाय थाखो? दा एखे लोगै बेयावनो जुरि बर्डनि मेम्बार थाबाय, सोरनिबा फिल्म गोनां मानसिफोर थाबाय, बेयावथ' बे निस्सय बे जाखागोन हो, बे निस्सय जाखागोन। आरो खोनानो मोनबावदों, जोंनि केसेट हैग्रा गथ'फोरनिफ्राय जों खोनानो मोनदों, सिनेमाया ओरै प्ले जाबाय थायो, फारसेथिं जुमाय ज' ज' लोंलायबाय थायो ओरै होननासो खोनाबावदों आरोखि। आं खोनानायसो, बेसेबां सैथो, खिन्थु केसेट हैग्रा गथ'फ्रा बे बाथ्राखौ बुंदों आरोखि। माने जोंनि प्रडिउसारफ्राबो खोनानानै गाज्रि मोनदों आरो। बेनिखायनो सपन कुमार बिथाङाबो दोरोदनाया बेफोरनिफ्राय जादों आरो। दिनै फुराना। मानसिफ्रानो दोरोदलांगासिनो आरो फुराना मानसिफोरखौ दिनै बिसोरो सनमान होनो हायियाव माने बिराद दुखुनांथाव बाथ्रा जादों आरो जेनेबा बे आरोखि। दिनै जोंहा मानगोनां सेक्रेटारि गुरु पबित्रआ बोसोरथाम हा, दिनै जों 6 बोसोर जाबाय बे रानिं जानाया। खिन्थु बिनि सिगां मा होनो कर'नानि जिथु सुबिदा उसुबिदानि थाखाय एवार्डखौ फाथिनाय जायाखैमोन। खिन्थु रानिं दा कन्टिनिउस बोसोरथाम फाथिबाय। बरमा, दालिगाव, गुवाहाटि बेयावबो कन्टिनिउ, माने गालाय गुजायानो जोबा आरो। अब्ला आं बेखौसो बुंनो लुगैदों, माने जोंनि मानगोनां सेक्रेटारि बिथाङा बेबायदि गालाय गुजायाव मानो बदनाम लाबाय थाखो गावखौ? दिनै नोंखौसो बयबो दुसिदों। हा, ओरैजाय नोङो थाल्ला थुला, दिनै नोंनि दैदेनाव बिदि जादों होननानै बयबो बुंसोलायदों। हा, दा अब्ला होमबा बुला सोरनि जाना थांगासिनो? दिनै नोंसिनि दैदेनाव बिदि जाना थांदों। सिगाङावहाय जिथु सार दिपक रामसियारिनि दैदेननाय समाव बिदिथ' जाफेराखैमोन। खुनु गुलाय गुजाय जाबाय, बिराद मोजाङै थांदोंमोन आरोखि। नैबेखौ नुदों आरो दा बुस्थुआ जाहैबाय, माने खोथाया जाहैबाय आरोखि, बेफोर गासैबो फैलानि आखाइ दंजोबो आरो। जेरै बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जेथा फैलाया, मानगोनां फैला सारा आरोखि, जे फैसाखौ बे बख'बासो आर्टिस्ट एस'सिएसनाबो एवार्ड खुंनो हागोन नालाय, बे सिस्टेमै जाहैबाय आरो। ओंखायनो फैलानि फिदिंनायाव माने मोसाबाय थानांगौ गोनां जादों माखासे जोंनि दैदेनगिरि बिथांमोना। मानो होनोब्ला फैलाया फैसाखौ होफैयाबानो बे एवार्ड फांसन खुंनो हाया नालाय। खिन्थु नैबे भुल जादों आरोखि। भुला मा जादों? जेखि गभर्नमेन्ट फैया मानो बिटिआर आव, गभर्नमेन्टआथ' सोलायबाय थानो हागौ, पार्टिया सोलायबाय थानांगौ, न' डाउट। खिन्थु बेयाव जोंहा मोनसे जिथुनाखि फिल्मनि मोनसे केटेगरि थाखायो, बेयाव इएमबो थाखायो, फिल्म लाइननि जिथु कालसार इएम, फिल्म लाइननि इएम बिथांमोननो जों बेखौसो प्रपजेल होनांगौ जे जेखि जाया सरकारा फैया मानो जोंनो बोसोराव बोसोरनि हार, माने बारायनाय खमायनाय बेसेनखौ लानानै जोंनो इसेखिनि मोनसे प्रपजेल जोंनो एवार्ड फांसननि नामाव होनांगौ। बे फांसनखौबो जिथिया पास जाखांनायनि उनावसो फांसनखौ खुंनांगौ। सोरनावबा दाहार लानानै खुंनाय बेथ' खुनु जुक्ति जायाखैना। दाबोथ' टाइम दंमोन ना खुंनो। जिथुनाखि दिनै बिसाया हाखु दाखु बे फांसनखौ खुंनो हादोंब्ला फैगौ एवार्ड फांसननि थाखाय दानिफ्रायनो थाबायनो हायोना। दिनै बिसाया मैया दाख्लै एवार्ड फांसन खुंबाय, मोजां जादों। फांसन खुंनायखौ जों बयबो गोजोननाय मोनदों। मानो होनबा जोंनि फैगौ जेनेरेसननि जोंनि आर्टिस्टफोरा जिथु आपग्रेड, माने कम्पिटिसननि सायाव सोनारो नालाय, बेबो थांबाय। दिनै एवार्ड फांसन खुंनायनि उनाव गाबोन समफोरनिफ्रायनो बिसाया सिरि। दिनैसिम खै बोसोर जाखो बिसाया? जेनेबा दासिमबो जेबो डेभेलप नुहुराखै आरो बे बाथ्राखौ माने नुगासिनो आरोखि। ओइ माने एवार्ड फांसनाव फैसा थाखानि खोथा थाहैबाय नालाय, बेयाव थैसोमथारो आरोखि। हा, ओमफ्राय उनावबायथाय जिथुनाखि मावलांनांगौ हाबा, आर्टिस्टआ बोरै सोलिनांगौ, हा, सिंगारफ्रा बोरै सोलिगोन आरो प्रडिउसारफ्रा फिल्म बानायनानै बोरै फैसा मोनफिनगोन मार्केटाव, बेखौबोथ' सिन्था नुहुरनांगोन। आरो मोनसे आं भुलखौ बेखौ नुहुरबाय थादों आरोखि। दा जोंनियावथ' ओरैहाय आसामाव जोंनाथ' पारमिसन लालायनाङा डिसिनि सिनेमा देखायनायाव।